माने जोंनि सासे बर' हिन्जावा जोंनि जाथि बर' जाथिनि जोंनि बर'नि थैनि बिमानि सासे उजिनाय माने मानसिया दस्रा जाथिनि माने सावथाल हौवाजोंहाय माने दोनखारबोदों आरोना माने मोनसे गामियावहाय सावथाल बस्तियावहाय बेबो माने दख'ना बर' दख'ना गाननानै दोनखारबोदों आरोना दस्रा ड्रेस जुदि गाननानै लंपेन्ट गस्ला जुदि स्कार्ट गानना फैयोबा जों बेखौ सिनाय नङामोन खिन्थु जों मानो होनबा जोंनि बर'नि दख'ना जोंनि हारिनि मोनसे सिनायथि बे दख'नाखौ गाननानै दोनखारबोदों दा जोंनि बर' गामि खाथि नालाय दा बे बर'फ्रा माने हमदों आरोना हमबाय नालाय माने हमखागोन हौवायाथ' सावथाल गोसोम साला दा जों माने बर' जोंनि दख'ना गानना फैबाय दा बेखौ जोङो माने हमदों आरोना आंखौ लेंहरदों दा नोंथांमोनहा नायलांदो